एक्स एनडिबि फोरनि रिहेबिलिटेसननि मोनसे लिस्ट फाइनाल लिस्ट ओंखारदों। बेयाव जोंनि लिस्टखौ जों नुनो मोनाखिसै। आं बायदिया 99 आव आर्मिजों बुख्रुबजानानै कारेन्ट सर्ट जानानै दिनै गोरना सिं खेंख्रा खेंख्रि जानाय। जोंनि जि मोनथाय एबा जों जि मोननांगौ बेखौ जों मोननो हायाखै। सोरबा बेयाव भेक्सननि खोथा गैया, एनडिबि एक्स हिसाबै बयबो मोननांगौ। भेरिफिकेसनाव खनथाम खनब्रै जानायनि उनावबो जोंनि लिस्टआ फाइनाल लिस्टआव मानो थायाखिसै। जों सोरबा नाब्ला सोरबा नाब्लि नुब्ला बे खोथाखौ जों सानाखै। दाखालि बावैसो ओंखारनाय लिस्टआव जोंनि मुङा मा खारनाव थानो हायाखिसै। जाहाथे सोरबा नङियाबो मोनदों। जोङो सरकारनिसिम बेखौनो खावलायनो लुगैयो जे थाबैनो जिखिना थालांनाय जोंनि एनडिबिनि सोद्रोमा बिथांमोननो थाबैनो रिहेबिलिटेसनखौ होनांगौ। भेरिफाइ जानाय हिसाबै जों मोननांगौ आरो नङाबा जोङो गोख्रों भाबै राहा लानाय जागोन। जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जि मोनथाय बेखौ मोनाबा जों बे सरकारजों थाफानाय जानाय नङा। आं बायदिया 99 आव आर्मिजों बुख्रुबजानानै कारेन्ट सर्ट जानानै दिनै गोरना सिं खेंख्रा खेंख्रि जानाय। जोङो दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गरेस्वर पुलिस स्टेशननि आन्डाराव जिखिना एक्स एनडिबि दंमोन, बेयो मोनसे जाहोननि थाखाय जों दिनै खौरां मेल लानो गोनां जादों। जाहोना बेनो जाहैबाय जे दाखालि बावैसो मोनसे जोंनि एक्स एनडिबि फोरनि रिहेबिलिटेसननि मोनसे लिस्ट फाइनाल लिस्ट ओंखारदों। बेयाव जोंनि लिस्टखौ जों नुनो मोनाखिसै, जायनि जाहोनाव जों दिनै खौरां मेल लानो गोनां जादों। दा गुबै बाथ्राया जाबाय मा, जों बै समनिफ्रायनो जि समाव माने एकर्ड बा गोरोबथाया जायाखैमोन, बै समनि सिगाङावनो जोंनि भेरिफिकेसन जादोंमोन जोंना। दा दिनै नुनो मोनबाय जे गोदान सरकार दानायनि उनाव जिखिना भेरिफिकेसन जादोंमोन, जायफोरना भेरिफिकेसनाव लिस्टआव दंमोन, गासैबो रिहेबिलिटेसनखौ मोननो हागोन होननानै फोरमायनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि जि मोनथाय एबा जों जि मोननांगौ बेखौ जों मोननो हायाखै, जायनि जाहोनाव जों दिनै खौरांगिरि मेल लानो गोनां जादों। दा गुबै जाहोना बेनो जे आं बेखौनो बुंनो लुगैयो जे दाखालि बावैसो ओंखारनाय लिस्टआव जोंनि मुङा मा खारनाव थानो हायाखिसै। जों बेखौ मोनसे सोंथि सोंनो लादों। मा होनना बुङोबा, भेरिफिकेसन गैयि बिथांमोननियाबो नामाव फैदों, जोंहा सोरबाया मोननाय मोनैयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु जोङो भेरिफिकेसनाव खनथाम खनब्रै जानायनि उनावबो जोंनि लिस्टआ फाइनाल लिस्टआव मानो थायाखिसै। बेयावसो जोंहा सरकारनिसिम बा जोंनि खुंथायाव थानाय बिथांमोननिसिम सोंनांगौ मोनसे सोंथि। दा जों दिनै बुंनो थाङोबा भेरिफिकेसना जोंना खनथाम खनब्रै जाना थांबाय। बिनि उनाव जि समाव गोरोबथा जायाखैमोन, बै समावनो जोंखौ उदालगुरियाव थानाय जि डिजिगनेसन केम्प, बेयाव लिंहरनानै जोंनो एनअसि होनाय जादोंमोन। जों जे सासे माने एनडिबिनि मावथि, बेखौ सिनायथि होनाय हिसाबै जोंनो एनअसि होनाय जादोंमोन। दा एनअसि होखांनायनि उनावबो जोंनि मुङा फाइनाल लिस्टआव मानो ओंखारनो हायाखिसै। दिनै जोंनि बेयाव जुथुमनाय प्रेस मिट लानायानो जाबाय, जोंबो सानसे समाव एनडिबि खामानि मावबोनायमोन। जोंफोर बायदिया बा आं बायदिया 99 आव आर्मिजों बुख्रुबजानानै कारेन्ट सर्ट जानानै दिनै गोरना सिं खेंख्रा खेंख्रि जानाय। दिनै बेनि थाखायनो जोंनि रावफ्रा स्पस्ट जाया, दा थाबद' थुबद' जायो। खिन्थु जोंखौ दिनैसिम रावबो जोंखौ एनडिबिनि खामानि मावाखैनो बुंनो हाया। दिनै गोदान गथ'फोरा मोनदों, जिथिया जों एनडिबिआव खामानि मावोमोन, बिसोरो दिनै मार्बल खेला गेलेग्रामोन। दिनै बिसोरनिया किसुमानिया भेरिफाइ जादों, जायाबा बिसोरनिया नामा फैबाय, फैसाबो मोनबाय सोरबा 4 लाख। खिन्थु जोंफोरखौ दा सोङो गथ'फोरा, ओइ आदा नोंसोरनिया फैदोंना फैयाखै, माथो उन्दै गथ'फोरना फैबाय, नोंसोर एसेबां एनडिबि गौरामोन माथो, नोंसोरनिया माथो फैदिया, नोंसोरखौ दुखु नाङोलै, ओरैबायदि माने थाथा बायदि खोथा बुङो आरो। दा बेखौनो जोङो बुङो सरकारखौ, जाहाथे जोंनि बे दुखुखौ, जाहाथे जोंनि सनमानखौ लाखियो, जोंनि थाखाय एसे सानो सरकारा। जाहाथे जों फैसाया देरसिन नङा, जों सनमानखौ नांगौ। जों जे सानसे समाव एनडिबिनि खामानि मावदोंमोन, दा बे हिसाबै जोंखौ एसे सनमानखौ होयो जाहाथे सरकारा। बेखायनो जों बेनि थाखायनो जोङो खावलायो सरकारखौ, जाहाथे जोंखौ एसे नायनानै जोंनि थाखाय सानो बा बेब'स्था खालामना होयो। जाहाथे जों बेयाव सोरबा बेयाव भेक्सननि खोथा गैया, एनडिबि एक्स हिसाबै बयबो मोननांगौ। जों सोरबा नाब्ला सोरबा नाब्लि नुब्ला बे खोथाखौ जों सानाखै। जाहाथे सोरबा नङियाबो मोनदों, बेखौ जों जेबो सानाखै। जाहाथे जोंनिया भेरिफाइ जानाय हिसाबै जों मोननांगौ आरो, बेखौसो दाबि खालामो। खिन्थु जोङो दा जोंनिया जुदि जायाबा जोङो सरकारनि बिर'धि खामानि मावनाय जागोन आरो, बेनि खोथाया। लास्ट टाइम जोंबो बहुद लामा नायबाय, जों नाजादोंबो, सरकारजोंबो थाफानानै जों बिर'धि खालामनो नाजाबाय। दा जों नाजानायावबो जायाबा थाबाय मा उपायबाव, जों बिर'धि खालामनायानो मोजां, बेखौसो आं खावलायो आरो दा।
प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्माखौ मा खावलायो बे समाव? आं दा प्रमद बर' सार हेमन्त सारखौ खावलायो जाहाथे जिखिना जोंनि भेरिफाइ जादों जि आन्थाजों जाहाथे खामानिखौ मावना होजोबनांगौ जि थालांदों बेखौ थाबैनो जेबायदि खन्द' खन्द' मावदों जाहाथे जोंनिया बिदि खन्द' खन्द' मावना होबाबो जों बेखौ माने मोजां मोनो आरो मोनाबा मा राहा लानो मोनाबा जोङो बिदिनो किसुमान धरना कार्य जों माबा माबि जोङो माने बिर'धि खामानियाव थांनो गोनां जागोन सरकारनि हेंथायै बेखौनो आं बुङो।